बेखौबो जोङो लागाव होनगासिनो दं आरोना सानै खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसन थांबो फिनखौ सावबाय सय माजे जे फबारनाय मरला सोनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबगासिनो लांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय मा खालामनो सोनाफोर दुखुखौसो आगोल खिथागोनसै आङो भिडिअ बानायगासिनो नाथाय आपल'ड होनो आं मोनसेबो हायाखै बे भिडिअखौ बानायनाय समसिमहालागैबो आङो बै ओंखारबोनाय भिडिअखौनो आपल'ड होनो हायाखै आरोना सोनाफोर मा खालामनो उफाय गैया आं आवगोलनि ब्लग्सफ्रावबो खिथाखादों मा होनो जोंना बेहाय फैबाथाय आंना जिअ'आ एकदम टावार मोना आरोना जिअ' टावारा एकदम जिर' जायो आगोलाव मोनोमोन आं बेनिफ्राय थांथ'यैयावहाय बेयाव थानायाव जिअ'खौनो इउज खालामबाय थायोमोन ओमफ्राय अबे समनिफ्रायनो जिअ' टावारा गुलांखो ना मालांखो ना गायब जालांखो गैला आरोना ओमफ्राय जिअ' लाग्राफोराहाय फन खालामनानै सोंहरबाबो बिदिनो जागोन 15 दिन उनाव जागोन 20 दिन उनाव थिग जागोन टावार मोनफिननो होनो बाट दिनैसिम मोनाखै गोबावानो जाबाय जाहैदों आंथ' फन खालामफेराखै बाट नोंगौ बेयाव फैनानै नेटवर्क मोनैया आंबो बहुत गोबाव जाबाय जिअ'खौ आरोना मोनसे आंना बिएसएनएलसो बिएसएनएलआथ' आरो 4G गैया नङा होमबा गैया बिदिनो ओमफ्राय ओरै आङो फुंनि सुजि बानायनो आखायाव लागासिनो दङ माने एवगासिनो दङ आरोना ओरै लाल सासो गाइखेरा फवासेल' नालाय बेलासियाव लोंबाथाय जोबो ओमफ्राय जों फैनानैथ' एरखालानोसै गाइखेर एक्सट्राबो लायदेरनाय जायासै लिकुइडफोरबो बेनिफ्राय मा होनो सुजिया नै सनाफोर नानि नामै मोननाय आरोना अंगनाबादियावहाय माल्टिग्रेन सुजि हालवा होनखानायसो मोनो जोंहाबो ओमफ्राय नै बेखौबो एसे लगायबाय मा होनो मोनो आरोना जोंहा अंगनाबादियाव नानि नाम दं नालाय ओमफ्राय मालाबा मटर मालाबा दालि मालाबा बिदिनो पेकेट सफैनाय मोनो हरलिक्स सुगार फ्रि हरलिक्स ओमफ्राय माइया बबेखौबा जाबाय बबेखौबा गैला थाबाय बिदि आरोना आरो जों फैफ्लांबा जों लांफ्लांबाय बिदि आरो थ' एवनानै लागोनसै आङो ओमफ्राय इथिं सुजिखौ दै होनानै फैबाय आङो ओमफ्राय जोंहा ओरैहाय 3 थाला बिल्डिं लुदों दैया दुंबाय लास्ट पार्ट ओंखाम संग्रा हाबनानै बावनानै थादों आरोना आङो दैया दुंफ्रुलायबायमोन ओमफ्राय दासो गारला गारलि गारबाय आङो होमबा इसिनि अमा थाबा नोङो खनफा खननै जे मावाबाबो जाया माथो जाहोबाय थानो मालायनावबो बेसेबां रोगानानै लायबाय थानो जायो आरोना आरो मोनफ्रांबा गैया ओमफ्राय नै बडिगार्डफ्रा रिदिं रिदां आइदै थारमाने सोरनाफोर दिनै बिस्थिबार नालाय बिस्थिबार समबाराव जोंहा फुङाव साथि सावो माने गामियावनो बांसिनानो सावो फुं बेलासि सावो आरोना ओमफ्राय समाया मालाय दुगैखांनानै मन्दिर सन्दिर सुहैबायानो ओमफ्राय आं फारसेथिं एसे नै बग्रा एसे सुदोंमोन नालाय ओमफ्राय साहा फुदुंबाय दाब दैयाबो दुंबाय नालाय ओमफ्राय आं गारग्रोनाय जाबाय आरो बे लास्ट पार्टखौ थ' फिसाजोआबो दिगदारानो लाजाया नै डाइरेक्ट ओमफ्राय आदा रेडि खालामखांनानैसो आङो ब्लग्सखौ स्टार्ट खालामलायबाय नै बेखौनो संगोन दाखालि लाबोनाय मैथ्रु आलु बेनिफ्राय नैबेखौ होगोन लाब्रा बेबिनिसो टमेट'बो लागायगोन थाइनै बेनिफ्राय नैबेखौ भाजा एवगोन फान्थाव भाजा ना माया लाबोखानाय दङमोन ओमफ्राय ओरैनो जाननानै लाखाबाय आङो फान्थाव एवखानोसै ओमफ्राय ओंख्रिखौ नै कुकारावसो डाइरेक्ट गाबहोखानोसै आरोना थाव सेरनानैहाय थ' संला संलि खालामनानै लागानोसै जुनारफोर फिसाजो टिभि नायगासिनो दङ अमा बेदर गोरानालाय दंबावोमोन थेवबाबो संला आरो सोनाफोर बेखौनो दिनै सिम्पोल जानोसै आरोना ओइ उदै सिंनि लेथ्रा लेथ्रिफोरखौ बे मैथ्रुआव अरख'नानै एसे साफा खालामथोंसै जाबाय आंना फान्थाव भाजाया ओमफ्राय मैयानि जोगोनार भाजाखौबो नै बिदि साइडआवनो फुदुंबाय आरोना सबसे इजि भाजा मोनो आङो फान्थाव भाजा आरोना ओमफ्राय ओरै कन्टिनिउ माबाया मैथ्रुआ मोजांबाथ' बिराद मोजां मोनो आङो एवनायावनो रुबु जायो दा बेहायसो मारै जागोनथाय एसे बेगराव बारा गोरा नङा कुकारावलाय रुयि मा दं टमेट' होनानै एवग्लिगासिनो दङ मा जालायखो हेब्रि बेन्दों फैदो मोनबाय बेल'आलाय बेसेबां टाइम जाथ'वाखै र' एसे टाइम दंबावो दुगैथ'वाखैबो लेथ्रासो मासुनलिनो दंथ'यो बेनिफ्राय होनलायसना खेवदो मायाबो थांगोन ना बेनिफ्राय मा होनो एसे बुरजायानो जाबाय खोमा आगैमोन सोरबा ओमफ्राय आब'मोनबो दङदां ओमफ्राय लोगोफोरबो दङदां पिबि ब्लग्सजों नोंसा मा जायो आब' पिबि ब्लग्सजों थांलाय फैलाय खालामा नामा आब' पिबि ब्लग्सफोराव नों थाङा नामा आब' सोंनाय स' आं गथा गथि खिथागोन दिनैहाय आं गामियाव दंफैयो जखन पिबि ब्लग्सआ आंनि बिजावजालिसो जायो जों न'नियानो जाथारो होनजायो मारै होननानै बुङोबा आंनि बोराइनि
बिबैजों पिबि ब्लग्सनि बोराइनि बिबौजों मतलब जोंनि आबै बिसिनि आबौ जाबाय आरोना बिदा बिनानाव असेसो आरोना जुदि जोंनि आबैया हौवामोनबा बा फंबायमोनबा बाहागि जाबायमोन आरो खिन्थु आबै जाबाय नालाय हिनजाव जाबाय नालाय खुरमा आरोना बाट एकदम न'निसो न'आबो जोंना खाथि खाथियानो जायो जास्ट गेजेराव न'खरनि बारनांगौ बिसिनि बाहागिनि आरोना ओमफ्राय जोंना बोराया पिबि ब्लग्सनि हासबेन्डनिफ्राय देरसिन जाहैबाय बिदा जाहैबाय आरोना ओमफ्राय बिसोरो खिसेरखौलायनाय लोगोखा ओरैबायदि खिसेरखौलायनाय लोगोखा आगोलावहाय जों बे गामिनिफ्राय ओंखारलांथ'यै समावहाय बिसोरो बिनि बोराया जोंनाव थंलाब थंलाब लेंफैलायगोन आरो आंनि बोराया बिसोरनाव थंलाब थंलाब लेंहैलायगोन आरोना माने बिसोर सानैजों जयैनो थाखागोन आरो माने बिसोर उन्दैनिफ्रायनो बिराद मिला मिसा देरबोखानाय आरोना बिदा फंबाय असेफोर बायदिसो बे आगोल थाङै समनि खोथा आरोना गथ'फोर गैयै समाव माने हाबायाबो जोंना बोराबारानो जाखादों जोंना डिसेम्बराव जादोंबा बिसोरना जानुवारियाव जादों आरोना रायज्लायखानानै लानाय बायदिसो बेबायदि जादों आरोना थिग थाक जोंना 13 सनाव जादोंबा बिसोरना 14 सनाव जाहैनाय जादों आरो खाथि खाथिखा ओंखायनो उन्दैफ्राबो खाथि खाथि स' जोङो गामिनिफ्राय क'क्राझाराव थाहैनाय फिसाफोरखौ फोरोंथाहैनायाबो जों एखे बोसोरावनो ओंखारलांजोबनाय जादों आरोना बेनिफ्राय बेनोमोन सोंबाय थायो मानसिफोरा बेनिफ्राय थाङा नामा होननानै सोंनाया जाहैबाय मा थाङोमोन आगोलाव फिसाफोरा जेला हारसिंमोन अब्ला एसे थांलाय फैलाया जायोमोन जोंबो बेनिफ्रायहाय दा फिसाफोर सानै जानानै लोगोसे माबा इउटुब चेनेलबो खुलिनानै माबा बेस्थ' बोरैबा ओंखारलांख'नो हाया जाबाय आरोना आङो बिसिनाव थांख'नो हाया बेबो जोंनाव फैख'नो हाया बोरैबा माने बेस्थ' जाबाय ओमफ्राय इउटुब चेनेल खुलिखांनायनि उनाव थांदोंमोनबो एसे थांलाय फैलाय बाट बे समावनो जोंना मा भिडिअ लानाय जायाखै आरोना लाखांखानाय बा जोबखांखानाय बिदिमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौथ' जों लाबाय थाखायो नालाय ओमफ्राय लोगो मोननायाव जों मोजां टाइम स्पेन्ड खालामदों खिन्थु माबायाखिसै आरोना माने भिडिअ लानाय जायासै आरोना बेबायदिनि थाखायनो जों सानैनि ब्लग्सखौ दा जयै नुनो मोना आरो जों मालाबा गोग्गोम ब्लग्स लाबोगोन जों रायज्लायखाबाय बाट दा इसिबां मखा जाथ'वाखै आरोना लाबोगोन गोग्गोमैनो स' न'निथार आरोना जोङो जेबो नङा ओमफ्राय नै बे जोंनि न' जाहैबाय नैबे न'खर मोनसे बेयाव मानसि गैथ'ला रावबो ओमफ्राय बै न'खर मोनसे बै न'खर मोनसेयानो बैथिंनि न'खर मोनसेयानो बिसिनि जाबाय आरोना स' आं दा फुरा क्लियारलि खिथाबाय लामाया मोननै जायो जुदि ओरैनिफ्राय फैयोबा बिसिनिखौ आगोल मोनग्रोगोन बेनिफ्राय ओरै गिदिंनानैहाय बै स्कुलनिफ्राय ओरै फैयोबा जोंनिखौ आगोल मोनग्रोगोन बेबायदि आरो बिसिनिखौ मोनबाबो जोंनिखौ मोनबाबो गेजेराव न'खरनैखा आरोना ओमफ्राय हाइलरि ब्लग्स मोननाहाय ओइथिं बे ओरै सरबजों फैयोबा बिसिना आगोल मोनो आरोना ओमफ्राय आंथिंजाय बिसिना ओरै आगोल स्कुलजों फैनो नाङा बिसिना बैथिंजायसो फैनांगौ खाथियानो जाहैयो एथबां गोजानबो नङा ओमफ्राय थांलाय फैलाय खालामा सोरबा खिसानि बुलायलायनानैसो थांलाय फैलाय खालामा खोमा नांलायलायनानैसो थांलाय फैलाय खालामा खोमा बिदि सानगोन स' बिदि जेबो नङा सनाफोर जों बिराद बिजावजालि सानजों एकदम मिला मिसायैनो दङ माने जेबो गाज्रि बिदि रिलेसन गैया सनाफोर बिराद मोजां स्रांआनो बेबोथ' स्रांखा आंबो स्रांखा माने सानजों लोगो मोनलायबाथ' माने न'फ्रानो गोमला जोबखायोसो आरोना ओमफ्राय आरो जेब्ला जों बिनिफ्राय थाङाखैमोन आं बाबुखौ आगोल मोनग्रोनाय जाबाय नालाय एसे स' बिमादेन लांनानै फुथुहैबाय थाग्रासोमोन आरोना आहाजाहासो जमा कालि फुजा जाहैनाय जमा राज फुजा जाहैनाय बेबायदिसोमोन आरोना सोनाफोर बेनिफ्राय आङो बेनि भिडिअआव कमेन्टफोरखौ मोनबाय थायो माजे समाय आंबो भिडिअ नायनानै कमेन्ट नायनायबो नियम दं नालाय जोंनावहाय ओमफ्राय बेयाव मोनो आरो जबानि ब्लग आब'जों मा जायो मा मायो नोंसिनि गामिनि नामा आरिनि नामा बेबायदि सोंनाय मोनो अबेबाखौथ' आङो लिरनानैबो हरबावलायसै आरोना मोजां मोननानै सोंगिरिफोरखौ मोजां मोननानैहाय मानो होनबा आंनाव जाय सोंदों बिनानावमोन बिसोरनो बेनावबो सोंहैयो आरोना बिराद मोजां मोनो बुंनो थाङोब्ला खायसे आगैमोना माने जोंखौ ज' नुनो लुगैबाय आरोना स' नुथारगोन र' बेयो जुदि जोंनाव फैनो सोलाबाबो आं बिसोर थांनानैबाबो ब्लग्सखौ जों ज'यै धामाका लाबोनो सेस्था खालामसिगोन आरो सनाफोर ना दासो नोंसोर जोंखौ ज' नुवाखै बाट उनाव मादि ज' नुगोन नायदो मानो होनबा बिसिनि सेरावनो आंनाबो फेलेबसे दंखायो नालाय जुदि न'खौ बेयाव लुहैनाय जायोबाथ' नुबाय थाखागोनानो बिसिनि न' जोंनि न' नुहुरलायबाय थाखागोनानो आंहासो न'आव माला लुहैनो हायो बिसो आरोना हायाथ' बिनिफ्राय थांनाय सिगाङावनो लादोंमोन क'क्राझाराव भारा थाहैनायनि सिगाङावनो लादोंमोन जोंहा मालाय बिस्रासो एसे उनाव लादोंबाबो मालाय लुनानै थाग'नो हाबाय बयनिबो प्रब्लेमा एखे नङा ओमफ्राय सनाफोर मानसिफ्रा सानसिगोन टपिक गैयिनि मा टपिक लाबोबाय थाखो होननानै आं दा पिबि ब्लग्सनावबो सोंहराखै जे आं बिदि भिडिअ लाबोनो नागिरदों होननानै बिथाङाबो नुसनबा आंखौ जोंखांनो हासिगौ बिदि जेबो नङा आं जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै बेनिफ्राय मा होनो आंना गामियाव फैबा टपिकआ जोबखाया आरो आं मेला भिडिअ जोबनो थांखाया आंहासो आपल'ड होनो मोना जायो आरोना थेवबाबो बे कुइसनखौ आं बेनावबो मोनो आंनावबो मोनो बेबो बिनि सोमोन्दै भिडिअ बानायनाय जाथ'वाखै आंबो बिनि सोमोन्दै भिडिअ बानायनाय जाथ'वाखै ओंखायनो दा भिडिअखौ आङो स्रां खिन्थानानै होबाय आरोना जायफोरा नायनो लुगैदोंसै ओमफ्राय आंनि जाखिनि साबसक्राइबार बेनावबो नुखायो आङो ओमफ्राय बिनि साबसक्राइबार आंनावबो नुखायो आरोना ओंखायनो गथिखे नायग्राफ्रा एखेयानो नालाय सनाफोर बिमाफोर आगैमोन आब'मोन
आं सानो दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै एसेबाबो क्लियार जाबाय गोजोननाय मोनगोन जे बेजों आंजों मा सोमोन्दो दङ बिजावजालि सोमोन्दोसो आरोना जोङो बिब' बिनानाव माने मा नांगौ सना बिफानि बैसाङाव जिरायनानै जोङो एकदम बे ब्लगसखौ बानायनाय जाबाय आरोना सनाफोर ओमफ्राय सनाफोर माथो होनबावनो आरोना दा आं ब्लग्सखौ माने आलदायावसो लाहैनो बायदि सानदोंमोन गामिसो एसे एक्सप्लर खालामनो सानदोंमोन बाट अखाबो एसे हादोंमोन नालाय सिला गाखोनांगौआ नै गालेन गुलेन जायो दानो नै बेहाय फिस्लाखा हा गोजान नालाय सेन्देलावनो एकदम जुथा रोजा गाननाय बायदि जाजोबो आरोना सेन्देलफोरा बा जायखिजाया जुथाफोर गानोबाबो ओंखायनो आङो दा बे सिलायाव गाखोहैनोनो साहस मोनाखिसै आरोना गामियावहाय ओंखायनो न'आवनो थानानै बेखिनि ब्लग्सखौ आं लाबोबाय आरोना संनायजों लोगोसे बेखौ मिक्स खालामबाय सोरबा सोरबा ओमफ्राय आंखौ रायलांसो हासिगौ आरोना मा गावजों गाव टपिक गैया नामा बेया होननानै स' बिदि नङा सोंगिरिफोर बिराद मोननायखायसो आङो बे ब्लग्सखौ बानायदों गथा गथि बेनि ब्लग्सआवबो मोनो आंनि ब्लग्सआवबो मोनो गेजेर गेजेर मोनबाय थायोआनो नालाय ओंखायनो आं बे ब्लग्सखौ बानायदों दा लाइभ प्रुफ बेसेबां गोजान न' जायो न'खरबेसे बारनांगौ बेखौ गामियाव थानाय हिसाबै आं लाइभ प्रुफ देखायनो हिसाबैसो आं बे ब्लग्सखौ बानायनाय जादों आरोना सनाफोर नोङाबाथ' आं खिथाखाबायना आंनि ब्लग्सआ मा जाथावथावमोन दिनैहाय दा ओंखाम जाहैनोसै सनाफोर आदार उखैबाय बेनिफ्रायहाय सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जोंखौ बयबो जयैनो ओमफ्राय दा लोगोसेनो जों बोखोनो सेस्था खालामगासिनो दङ हाइलुरि ब्लग जोंहा बेखौ बिहामजोसो जायो बेबो आंबो आरोना बिसोरना सोमोन्दोआ फिसाथार बेनिफ्राय बेखौबो थुखोलांबाय थादों जोंजोंनो समान समान दा कुल मिलाके जोंनि गामियाव 3 इउटुबार ओंखारनानै दं आरोना सानैयाथ' पेमेन्ट मोनगुलायखांबाय पिबि ब्लगसो आंजोंहाय दा हाइलुरि ब्लग्स दङ बेखौबो जोङो लागाव होनगासिनो दं आरोना सानैबो ओंखायनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना जोंखौ नासया मुवा आरोना बेनिफ्राय आरो जोंहा बियादै फिसा दङना गालिया कबिता गालिया बड' सिस्टार्सना बेबोथ' इउटुबार जाहैबायना बिसोरबो खिन्थु बेहा एक्सट्रा चेनेल दा बिसोरो गावबाव खालामथ'वाखै आरोना सानैजोंनो जयैनो दंथ'यो स' बेथ' बे मालाय मोनखानाय सिगांनो मालाय पुराना इउटुबारखा बिसोरो बेनि उनावसो जों लिल्ला ओंखारनाय स' कुल मिलाके साब्रैयानो जाहैबाय गामियाव इउटुबारा वाह माथोलाय जों गामियाव फ्रा इउटुबारजों बुंफबनाय गोजालाय ओमफ्राय दाथ' दुर्गा फुजा सिजोन ओमफ्राय थांनाय जायाखै दासिमबो मन्दिर खुलुमनोबो थांनाय जायाखै बेखौनो जों सावरायदोंमोन थांनाय जायो ना मानाय जायो दायो जुदि थांनाय जायोबा जोङो हानायमानि आं ब्लग्सखौ लाबोनो सेस्था खालामगोन सनाफोर बबेहाय थांनाय जायो बबेहाय मानाय जायो जों बबेहाय दुर्गा फुजा नायो बबेहाय खुलुमहैयो नायबाय थाबानो जाबाय आरोना नेक्स्ट ब्लग्सआव लाबोनो सेस्था खालामसिगोन जुदि थाङाबाथ' आरो माथो बुंबावनो थाङाबा गामि एक्सप्लर खालामनो सेस्था खालामगोन आरो फुजा नायनो थांनाय जायोबा फुजा नायनो थांनायखौ आं एक्सप्लर खालामगोन आरोना स' दा दोनथ'नोसै सनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव जायफोरा बेखिनिखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना